खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिहु मोसानानै गिनिस बुकआव रेकर्ड खालामनाय मोसाखावरिफोरनो फोरमानलाइ आरो बान्था गथायदों सोरखारा। आफाद मोनसे दायोब्ला सोरनिबा मोनसे आफादजों हेंथा जानो नाङा बुंदों मनरन्जन बसुमतारी। राहुल गान्धीआ मणिपुरनि रिलिफ केम्पआव दुखुथिया सुबुंफोरखौ लोगो हमहैदों। धुप-धरायाव हाग्रानि मासे मैदेरा मोब्लिबजों बोजानानै थैदों। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ बिबान एंगारा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 14 एप्रिलाव गुवाहाटी हरहजाय स्टेडियामाव बिहु मोसानानै जारिमिनारि गिनिस बुकआव मुं लिरनो हानाय मोसाखावरिफोरनो आसाम सोरखारनिफ्राय मैया मान बिलाइजों लोगोसे मान बान्था होनाय हाबाफारिया जानानै थाङो। हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सा 1298 मोसाखावरिफ्रा बाहागो लानाय बे गिनिस बुकआव रेकर्ड खालामनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्लानिफ्रायबो सा 53 बिहु मोसाग्रा मोसाखावरिफोराबो बाहागो लाहैदोंमोन। मैया बे बाहागो लानाय मोसाखावरिफोरनो आसाम सोरखारा बान्था होनाय बायदि गांसे फोरमान बिलाइजों लोगोसे नोगोद 25,000 रां बान्थाखौ बाथौगुरि जिल्ला गेलेग्रा फोथारनि गेलेसालि नब्लां न'आव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों होनाय जायो। बे बान्था राननाय हाबाफारियाव नुजाथिनानै मोसाखावरिफोरनो फोरमान बिलाइफोरखौ राननानै होयो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बे फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियावनो बाहागो लाबावो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन फाथिना। खौसेथि बर' सुबुं आफादा उन्दै फरायसाफ्रा ड्राग्स लानाया बारानिफ्राय बारा जानायखौ माबोरै होबथानो हागोन बेनि सायाव सावरायगासिनो। बे गोनांथार सावरायनाय हाबाफारि बायदियै सोलोंथाइनि बिथिं, फेग्रा मुवा ड्राग्स लानायनिफ्राय जानगाराव माबोरै दोननो हायो बेफोर गासैबो बिथिंफोरखौ लानानैनो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मिरु आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथां आरो जिल्ला आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। लोगोसे बे सावरायनायाव गुबुन गुबुन गामिनि रायजो राजानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि माखासे बिबानगिरि आरो गेजेर जनाय दखरा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे धेमाजि जनाय जिल्ला जेएनएसएमनि आफादगिरि हेमकान्त दैमारि बिथांमोनखौबो मैखोमै बे सावरायनायाव बाहागो लानायखौ नुनो मोनो। गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि सामलायनायाव माखासे रायजो राजानि हान्थामेला, हान्थिनाय लामानि जेंना जेंसिफोर, दैबानानि गाज्रि थासारि, सोलोंथाइ जेंनानि माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि जुनाराम ब्रह्म बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायो। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ साननैनि हाबाफारिजों मणिपुराव हारियारि दाङाबाजिनि नोरजिया थासारिखौ सुग्रोमहैनानै मणिपुरनि रिलिफ केम्प सुरासानपुर आरो मैराङाव दुखुथिया सुबुंफोरखौ लोगो हमहैदों। बृहस्पतिबारखालि फुंनि 10 रिंगासोआव राहुल गान्धीआ इम्फल बिरखं गाथोनाव आगान हैनायनि उनाव सुरासानपुर जिल्लायाव थांनानै रिलिफ केम्पआव थानांनाय दुखुथिया सुबुंफोरखौ लोगो हमहैदों। शुक्रबारखालि मैरांनि रिलिफ केम्पआव नायदिंहैनानै रायजो राजाखौ लोगो हमहैदों होननानै मिथिनो मोन्दों। गवालपारा जिल्लानि रंजली फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव धुप-धरानि मोनसे हाग्रायाव मासे मैदेरनि गोथै देहा मोन्दों। जायगानि सुबुंफोरा हाग्रायाव थैनानै थानाय मैदेरखौ नुसननानै हाग्रा बिफाननो खिन्थाहरदों। उनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा जायगायाव फैनानै थैनाय मैदेरखौ नायफैयो आरो आनजाद खालामो। गवालपारानि डिएफअआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरनि सुन्दायाव जोखोम जादोंमोन। आथिखालाव मोब्लिबजों बोजानानै बे मैदेरनि जिउआ गोमादों होननानै हाग्रा बिफाननि मावख'गिरिया सन्देह खालामदों। मानो होनोब्ला खाथि खालायाव गोबां आबादारिफ्रा थालिर बिफांनि आबाद खालामो आरो गावबा गावनि थालिर आबादखौ रैखा खालामनो थाखाय मोब्लिब थारजों सोंख'नानै दोनो।
सा सानजा रायजो मणिपुरनि आयेनारि हालोदा आथिखालाव जोबोद लोरबां जासेयावबो गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गावनि गिबि मन्थ्रि मासिखौ नागारा एबा बिबान एंगारा। शुक्रबारखालि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गावनो टुइट खालामनानै बे बाथ्राखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ मणिपुरनि रायजो बेंगिरिखौ दिल्लीयाव लेंहरनानै सावरायनायनि उनाव मणिपुराव हादरगिरिनि खुंथाय जानो हासिगौ होननानै खौरां बिजोङाव जोबोद आराव जादोंमोन आरो 30 जुन शुक्रबारखालि रायजो बेंगिरिनि आखायाव बिबान एंगारलायखौ एन बीरेन सिंहआ होनो हासिगौ होननानै गोबाङानो साननानै लादोंमोन। नाथाय शुक्रबारखालि फुंनि समाव मणिपुर सोरखारनि मोनसे केबिनेट जथुमनि उनाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गाव बिबान एंगारा होननानै टुइटाराव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।